आंहा माथो मबाइलनि केमेराया जा साफा क्लिन नुखायो बेथो बाइस हाजारनि मबाइल मानो मोजां दिनै आपेल मबाइल सापेल मबाइल नांलालै आंनो बेनो जागोन एसेबां साफा क्लिन नुखायो माथो केमेराफोरखौ माने भिडिअ आरो फट'फोरखौ दाव हायथुखौबो जा समायना नुखादों बे दाव हायथुखौ जानोसो सानदोंमोनलै आङो नाथाय एसे बोरैबा मोननानै जायासै मानो होनबा मानसिनि गोमोनथार आंनो जानो नागिरदों आंनिनो उन फैबाय थायो बेथो ओइ दाव हायथु नोङो बाराद्राय दुस्थ' खालामबा खिन्थु आं नोंखौ संना जागोन दे हा ओरैनोबाबो आङो बिबारि आब' लाहानाव आलासि जानो थांनानै बेदर संनो रोंबोबाय बिबारि आब' लाइमोन आब' मोस्रोम आगैमोना जा गोथाव संनो रोंखागौ ओमफ्राय बिसोरो आंखौ सिखायबाय आरो बोरै संनांगौ ओमफ्राय दा आंबो गोथाव संनो रोंग्रा जाबाय ओमफ्राय आं बानानैसो सङा नङाबाथ' आङो आइमोननिसायबो बाजैमोननिसायबो मार गोथाव संनो रोंगौसो बेनिखायनो दाव हायथु मोजाङै थानोबा था दुस्थ' खालामबा खिन्थु आंजों मांताय जागोन ये लोगोरिया मालाबाबो बायलाङा जुदि नोङो बाराद्राय दुस्थ' खालाय नोंखौ मांतायगोन आं दाव हायथु ये लोगोरि ला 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 एसेबां साफा दख'ना गाननानै अबाव थांनो नागिरदोंलै जोंसि बाजै है बोरावबो थाङाहाय मा बे गरमफोरावलाय अबाव थांलाबायनो आं नोंजोंसो फट' थिखांजानो फैदों मालायबा नोंनियासो 22,000 मानि मबाइला खम मोजां जायोना फट' भिडिअफोरा दिनै आंनो माबा आंखौ फट' थिखांनाय दिनै जोंना प्लिज खेबसे आंना मान खुया उथिखायो फट'फोरानो मोजां उथिया खम दामिना 8,000निल' दे मोजाङै पस्ट हो जाबाय दे दे आरो खेबसेबो थिखांनाय जाबाय दे मोजांथार नुदों एक्ट्रेस रखम डिलिट खालामनाङा दे आं लागोन नोंनिफ्राय फट'खौ ओमफ्राय गाय दे नोंनो एसेबां 22,000 मानि मबाइल गिफ्ट होमारदों आरो बिसोरो होनायखायनोथ' मोनदों आरो बा बिसोरासो मा धोनि न' माथो बिमाबो गैया बिफाबो गैयानो बोरै एसेबां धोनि जाखो मालायबा इसोरनि अननायाव जादों आरोलाय धोनि होमबालाय जोंफोरखौलाय मानोथ' इसोरा अना दा मा मिथिगौ आंलाय भगबानासो मिथिगौ बा ओमफ्राय नोंनो जायबा मबाइल गिफ्ट होदों बे सिख्लानियालाय गोसथोनायफोर दंना गैया माने बिबारि होननायनिया मानो गैया जानो दङ अबेनि ओइ लाफाफारानोलै लाफाफारा एरियानो ओमफ्राय गामिया माबा नारेंफारानो लाफाफारा एरिया ओमफ्राय गामिया नारेंफारा फोजोंसारमोनासो माथो बे गामिनि होमबा बिबारिनि बयफ्रेन्डआ फोजोंसारमोन गामिनिसो माबा बिबारिनि गोसथोनायनि नामालाय मा फोजोंसार मा फोजोंसार मा नों सिनायो नामा माथो एकदम शक जालायदों मानो सिनायनो हालाबायनो आंलाय सिनाय हाया माने जोंफोर गामियावबो सासे फोजोंसार मुंनि सेंग्रा दङ बेखायनो शक जादों आङो नोंनि फट'खौ हरनि र' वाट्सएपआव फोजोंसोना होमबा सिगांनिफ्रायनो बे बिबारि होननाया दंखायोमोन खोना बेनिखायनोथ' आंखौ सैया खालायोमोन मोनाथां नोङो फोजोंसार बिबारि होननायखौ मोना आंखौ नोङो एसेबां सैमा रखम बाहायदोंमोन नोङो मोना बिबारिखौ थांबाय दे फट'आ मा सानबाय थाखो नोङो फट'आ थांबाय थांबाय नामा दे हेलौ मा खालामदों रांखावरि सना दावमायना आरो आंनि फिसाजोआ मा खालामदों आङो दङ र' ओरैनो ओमफ्राय आइ रांबुलिया उन्दुना दङ ओमफ्राय नोंनिया थफ्ला बोनबायना बोनाखै दायो बोनगोन र' बेलासे दाबो बोनाखै आरो नोङो बोनाखै र' आंनो हिनजावा मोनथिखागौ जेबो नङा आं थगायखादों खामानि मावनो थांगोन होननानै नोंसो मा होननानै थगायना फैगोन आरो नोंजोंथ' नोंनि हौवाया थाफाखायोलै मोनसे रुमावनो आंनिखौ सिन्था खालायनाङा दे नोङो आङो गयश्री आयं लानियाव थांगोन होननानै थगायखादों गयश्री नोंलाय माथो मैयाल'सो थांदों गयश्री लानियाव
माबा आङो माबा होनना थगायदों गस्ति आयंआ मा गोसाथार लोमजादों गस्ति आयंखौ नायग्रा रावबो मानसि गैया बेनिखायनो आङो गाबोनो थांगोन ओमफ्राय साननैसो थाना फैगोन होनना थगायदों आरो माथो रांखावरि सना दावबायना नोंलाय आइडिया रोंगौनो माथो ओरैनो रांखावरि नाम नामा आंनिया ओमफ्राय नोंहा थफ्ला थफ्लिफोरखौ बोनबाय नामा बोनथ'वाखै र' दा बेलासि बोनगोन आंबो आंखौ बुंनाया गावगायासो दाहालागै बोनाखै है दसेनो जागोन ओमफ्राय फैसाया मोजाङै दोन फैसाखौ अबावबा हौवाजों नुजागोन आरो गाबोन बावगारगोन दानो सोना दोनखा फैसाफोरखौ नोङो जेबो सिन्था खालामनाङा बेफोरखौ मिथिबायना ओमफ्राय आङो मोनसे बाथ्रा खिन्थानो बावदोंमोन आंना हिनजाव मैथास्रिया 5,000 दङनो मैगं फाननाय बेखौनो आंनो हरगोननो हामबायानो माथो 5,000 बारायबावबाय दानोला अबावबा गाबोनो होनायसो नङा थै दहायनो लाबाय आङो लानानै मानि बेगाव सोना दोनखाबाय दा नोंनियासो आंनाथ' जेबो प्रब्लेम गैखाया आंनिखौबो जेबो सिन्था खालायनाङा नोङो आंनि थफा थफ्लिफोरखौ आंनिया हौवाया चेकिं खालायखाया नायखाया ओमफ्राय आइ बांबुलिखौबो लाफागोनबा बाल होननासो नोङो लांफाया होमबा माथ' गालांनांगौ नामा बे गोरलै गथ'खौ आंथ' लाफानाङा होनाखैना आंथ' मोजांसो मोनगोन आंहाथ' फिसा गैखाया आंहा नोंनि फिसाखौनो आंनि गावनि फिसा सानना लागोन आरो माने आं सोंफ्लांदो आरो माने सोरबा बिदि गालाङोना गथ' गोरलैफोरखौबो गालाङो जोंफोर गामियावनो दङो आङो मालायनिफ्रायसो एसेबांबो खाथोन गैयि गियान गैयि अननाय गैयि बिमा नङा दे आङो आंनि आइ बांबुलिखौ जोबोर अनखायो अनाबाथ' आङो बै फाख्ला फाख्लि हौवाजोंनो गालांगौमोन दे दोनथ' आंना हौवाया फैबाय दे ओमफ्राय दा मोनायाव खेबसे खबर लाबाव जागोन दे आंना हौवाया मोना सगाव थांखायो दे आंनि आइ बांबुलिया जा मोजां उन्दुना दंखायो माथो औहाय उन्दुबाय र' खायसेनो दासो उन्दुलांदों माबा गोसा रायज्लायनाङा दे अबावबा सिरि मोनगोन जागोन दे रायज्लाया माबा साहा गांनाय रखम मोनदोंलै आङो थांनाय साहा कापसे फुदुंनाय आंनि थाखाय सल' मेंनायबो मोनथिया माबो मोनथिया दानिल'सो फैदों साहायानो गांलायबाय थै नोंनि आखाइनिफ्राय दिनैनो जाना लोंना लाखानोसै दे आरो गाबोननिफ्रायथ' नोंनि आखाइनिफ्राय मोनजालाबो मोनलोंलाबो आयु बेथो सिरिसो मोनबाय माथो गथ'आ गोसा मिनिफ्लांबाय आंबो Chunke Koreasa. Tuj mahal par hoigol. Ami log thori pha লাগিছিল না ধরিম রবাজান অকমান ধৈৰ্য ধৰি থাকা কিমান ধৈৰ্য ৰাখিব আৰু ইমান মাছ মোনनै হৈ গ'ল ইথাও ধৈৰ্যই ধৰি আছো আমিতো বেলেগ নহয় ন গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড হে হুই জলদি লগ কৰিব লাগে জলদি দেখা দেখি হবা লাগে ধৰিম দে জান লগ ধৰিম না আৰু 10 দিনমান পিছত ধৰিম দিয়া সঁচাকে বুंदों ना তই সঁচাকে বুंबाय करबा লাগে দে 10 দিনৰ পিছত কিন্তু সঁচাকে लोगो हमबाय কৰিম দে মানে এই জানবালাই মানে জলদি লগ ধৰবা লাগিব আৰু মানে 10 দিনৰ পিছত ধৰবা লাগিব দে ধৰিম দে জান অ যাই আছো দে লাফাঠি জান এতিয়া ৰাখো মোক মা ভাত খাবলৈ মাতিছে दे सा खालि रायज्लायनो नागिरबानो बिमाया लिंनाय माइबा लिंनाय लाफाथियाबो नोङो सोरजों हारसा रायज्लायबाय थायो हा आङो आइनो लागायना होगोन र' नोङो हारसा सेंग्राजों रायज्लायबाय थायो होननानै सोबागोन गथ' मानि माथ' हारसा रायज्लायबाय थायो आंनिसो गोसो हारसा रायज्लायोना बर' रायज्लायो नोंसोरलाय मा जादों मा नोंलाय बर' सेंग्राफोर भागोआव मोनाखै नामा मा बिलाय हारसा सेंग्राफोरजोंनो रायज्लायलाबायो बर' सेंग्राफोरजोंनो रायज्लायोनो बान्दर गोजासो बाराद्राय लेबेल दिन्थियो रायज्लायबाय आं मा जोंनि बर' सेंग्राफोरखौ नोङो गाज्रि होनना बुंदों बर' सेंग्राफोरासो मोजां गुन्दाबो नङा मिथिबाय जानो हागौ गुन्दा नङा थेवब्लाबोथ' बांद्राय लेबेल मारा गोजाना बांद्राय गाजा मारा फात्ताखौनो होनो नागिरा बेनिखायनो आङो बर' सेंग्राफोरजों रायज्लायनायखौनो गारबाय
होमबासो मोनथिगौमोन नोङो रायज्लायनायाखैना रावजोंबो नोङो रावखौबो गोसोथोफेराखैना होमबासो मोनथिगौमोन नोङो बर' सेंग्राफोरनि आखल आखुफ्रा बोरै आंनि गोसोखौ खटक सिफायफेरबाय बर' सेंग्राफोरा मोनथिबाय तेरा मानसिक संतुलन हिल गया क्या हाँ हिला नहीं है मैं बुझा माने मैं बुझिबाय कोरा है सब कुछ बुझिबाय कोरा है तुम नहीं जानता है तुम अभी बच्चा है ना जेबो बुजियाखै नोङो साबे खिन्थु नोङो जुदि हारसा रायज्लायबावो एबारनिफ्राय जुदि आङो हारसा रायज्लायनाय खोनाबावो ना आइनो लगायना होखागोन बे लगायना होयालै आंहालाय मा अरजागोन आंनिसो लाइफ आंनिसो गोसो आंनि बागै साननो रावहाबो मोन्थाय गैया मा जोनोमगिरि बिमानियाबो तारमाने मोन्थाय गैया नामा नोंनि बागै साननो जोंथ' बेलेग देनाय गैया हा जोनोम होबाय आरो भगवानथ' नङाना थै नोंनिया खर' माथाव जेबो मेलेमानो गैखायालै माने गियान होननायानो गैया नोंनियाव थांबायनिफ्राय बाराद्राय गियानि दिन्थिनाङा आंनि सिगाङाव तुन्त्रा नानि नोङो ओंख्रि सोबाय न' र' दे टिल्लु आदाया नोंनि थाखाय गुन्दै लायनो थांदों गुन्दैयानो जोबना दङ आंबो आरो लाबोनो बावदोंमोन मार फैखाबायनो नोङो नोंसानि तुन्त्राखौ नायनो फैदों र' आङो ए जांग्रा आदासो माथो औ नोंसानि तुन्त्राखौ बेसांसो देरखो नायनो फैदों र' माथो देरसाबसोबाय माथो तुन्त्राया औ देरबाय देरनायालाय जायोना आदारफोरखौ मोजाङै ना तुन्त्रा जोंहानिफ्राय लाबोनाय अमायानो न' औ नोंसानिफ्राय लाबोनायानो ओमफ्राय मालाथ' फानगोन बेखौ माबा मागोआव दाम मोनगोन ओइ फानालै तुन्त्राखौ बेखौथ' फानबाथाय बुथारनानै जागोनसो फानालै जोंफोर कटक अनो अमा नालाय जाखागोन नाङालै अमाबाबो अनो जोंफोरो ना तुन्त्रा अना खानानो जानो होनो हाया दे नोंनिसो गोसोसै आरो नोंसानि अमाखौ नुनानै जानोसो लुबैसोबाय आं ओरैनोसो बुंदों आङो ओरैनो दे थांसै आङो बिबारि सना दे होमबालाय अमाखौ नायनो फैयाखैलै आङो नोंखौसो नायनो लुबैनानै फैदों नोङो मानसियानो एसेबां मोजां बेनिखायनो नोंखौ आं दाहालागै मोजां मोनबाय थायो सिरि सिरि गोसोखांबाय थायो बिबारि दे थाथ'दो नोङो र' आदार लायगासिनो नोंनि थाखाय माथो बिबार लोनि अमाया लन लन मेजेम गोनां जाना दंलै सिखाव खावनोलाय गारबाय गारनाया थेवब्लाबो माथो बेफोरबायदि अमा बोरमा नुबा खावनो लुगैफिनोलै आङो बे अमाखौ खावनानै फानबाथ' आङो एकदमबारे बुहुद फैसा मोनखागोनलै 10,000नि बांद्राय मोनखागोन जा गिदिरखा अमाया ओइ अमा ओइ नोंखौ नुनानै जानो लुबैसोबाय आं सोरलै सनसफित नोङो मानो फैदोंमोन नोङो आं दाउसो गावनो फैदोंमोन माने नोंसानि बिफाङाव मार गिदिर गिदिर दाउ बादोंमोन बेखौनो आङो गावनो होना फैदोंमोन ओमफ्राय बियो नोंसानि अमा ना मायोबा होननानै नायबाय आरो जोंहानि नङा सोरनोथ' जानो बे अमायालाय आदार लाबोदो अमानो औ दे मोजाङै आदार होबाय था होमबासो देरगोन दे थांसै आङो सिखाव सनसफित साला नोंखौ गिनायसो मोनलै आं दाबो जोंहानि तुन्त्रा नानिखौ नोजोर होआखैथ' बियो